खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि रुपसिं सर्गियारि गामि कमलाबारि जिल्ला बाक्सा सालबारि बियाब बाथौ गौथुमनि जानानै दिनै बाथौ लाइमोन आफादनि अनलाइन आरज बादायलायनायाव सेथि दिंखनाव बादायारि महरै आंबो बाहागो लादों। मेथाइनि गिबि सिरि फै आफा बोराइ बाथौ मेथाइखौ लिरदोंमोन लकेश्वर उजिर। फै आफा बोराइ बाथौ फै आफा बोराइ बाथौ जोंखौ अनसायनाव आफा जोंनि सेराव जोंखौ अनसायनाव आफा जोंनि सेराव जों बावना होनायखौ आजावफै जों बावना होनायखौ नों आजावफै फै आफा बोराइ बाथौ फै आफा बोराइ बाथौ बावना होनायखौ नों आजावफै जों बावना होनायखौ नों आजावफै गोथार गोसो लानानै आखाइ फारनै खबजबना हान्थु खेरायना गोसो लानानै आखाइ फारनै खबजबना हान्थु खेरायना अ आफा बयनिबो बिफा नोंखौनो हांख्रायो जों जथा सेरजानि देंखो रिंफोरा नोंखौनो हांख्रायो जों खाम सिफुं जथा सेरजानि देंखो रिंफोरा आफा बोराइ बाथौ जोंखौ अनसायनाव आफा जोंनि सेराव जोंखौ अनसायनाव आफा
फासाव